खुलुमबाय रायजोफोर बयखौबो नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ एन्जय खालामगोन होननानै दायो दंफैयो आं मेलायाव लोगोफोर नोंथांमोननो देखायनो नागिरदों मेला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान बावनानै नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जुदि लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जागायदोनि नै बेनो आरोना मेलाया गोजाननिफ्राय बेफोरबायदि नुहुरदों आरोना मोदानगासिनो दं लाइटआ एक्चुअलि दायो सिङाव हाबना नायहैनि मा दङ नै दानिया सोलिगासिनो दं बिथिंजाय सार्केसा नै फिदिंगासिनो दं आरोना मानसियानो गैया खालि अखा हादोंना लोगोफोर टाइम जाथ'वाखै मानसि फैनायनि दायो जागायदोंसो आरोना मोनाबिलि समनि गथ' पार्कल'गासिनो माथो इथिंजाय ओमफ्राय नैथिंजाय दङ प्लेन गथ'फोरनि गाखोग्रा आरोना बिथिंजाय सोलियाखै मानोना गाखोग्रा मानसि गैया बेखायनो सालायथ'वाखै गाखोनांगौबा सेसखालै आङो थैखागोन माला हानाय नङा बावहाय गाखोनो इथिं गथ'फोरनि गेलेग्रा दं आरोना बायागनो बावहाय मोजाङानो जामारगोन गथ'फोरनि मानसियासो फिदिं माथो बेखौ गाखोदोलै आजा नै बिथिंजाय दङ रिं सोनाय आरोना लोगोफोर फैसायाव रिंखौ सोनांगौ बेखौ रिंखौ सोनो हाबाथाय फैसाखौ मोनो आरोना नोंथांमोना बे खेलखौ गेलेथारना आरोना लोगोफोर बेयो हाबनायनि चान्सआनो गैया आरोना जुदि सिगांखै हाबोब्ला साथिं हाबा आरोना लोगोफोर ओमफ्राय साथिं हाबा सिंखै हाबा एक्चुअलि गेटआ जाबाना हाबा आरोना गाहायथिं हाबग्रोबाथाय साथिं नांथायो ओमफ्राय साथिं हाबग्रोबाथाय गाहायथिं नांथायो आरोना लोगोफोर हाबनायनि चान्सआनो गैया बेयाव सिदा सोबा जेनथेनसो हाबो आरोना बे बुस्थुआ नोंथांमोना बेफोरखौ गेलेनो नाङा आरोना फैबाबो ओरैनो बेफोर फैसानि थाखायल' आरोना इसोर मेलाखौ फैसानि थाखायल' लाबोयो गावसोर लांनो थाखायल' लाबोयो आरोना मेलाखौ नाथाय होफैनो थाखाय नङा लटारिफोराबो मोनसेबो मोना आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि लटारि गेलेयो नोंथांमोना मोनसे मोननाय नङा 100आव मोनसेबा मोननै थागोन आरोना लोगोफोर 10 थाखा 20 थाखानि बुस्थुआसो थागोन एबो मोजां बुस्थुआ थानाय नङा दाम गोसानिया नोंथांमोना बेफोरखौ गेलेनाङा मेलाफोराव सार्केस सालायगासिनो दं नै आं गाखोनांगौबा बहाय हास्लाजोबखागोन सयथिबो गोजोलायो माथो आजा गाखोना नायब्रा गोजोलायोना नै बिथिंजाय मालायफोरा गाखोनानै जा इन्जय लादों आरोना लोगोफोर जों आरो नायबाय थागौल' बिस्रा गाखोनानै इन्जय लादों जोंहा नायनानै इन्जय लादों आरोना सिलायलाबाय नामा आसुलाजोबगोन आं बेहाय गाखोनांगौबा गला जोबगोनसै आं बेहाय गाखोनांगौबा खालि जाजोबबाय नै मानसिफोरानो गैला Thank you so much for watching guys दिनै भिडिअ बेखिनिसैमोन आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ एन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान बावनानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनलायगोन